Hi guys, nोंथांमोनखौ आंनि बे बर' स्कुल इउटुब चेनेलाव वेलकाम बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायजासे नायलांगोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब लेक्चार कमेन्ट खालामनानै होदो। गुड मर्निं लोगोफोर, आङो दायो सिखारबाय आरोना 5:55 जाबाय खोमा दायो टाइमा। आङो दिनैयो फुंनिफ्रायनो भिडिअ बानायदों। न'आव मा खालायो मा खालाया नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो दायो हाथाय हुनोसै आरोना। माने भिडिअ बनायबा मबाइल हमना होग्राबो गैया, स्टेन्डबो गैखाया नालाय ओंखायनो जनानैसो सिखारबाय आङो। आङो दायो बे कबि पियाज फानलु दुन्दियाखौ हानानै लाग्रोसै आरोना। बेयाव मैदा ओमफ्रायो बेसन संख्रि सदा खारै ओमफ्रायो बेखौ लाखाबाय, ओमफ्रायो दै जग लाखाबाय आरोना। ओमफ्राय आङो दायो हाग्रोनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो मा बनायगोन। कबि हादों। आङो दायो कबिखौ हाग्रोबाय आरोना। दा पियाज हाबाला माबा माबि गनोबो हानाय गवाबो जानो हानाय। मबाइल स्टेन्डबो बायनो हायाखैलै, फैसानो गैया। मबाइल हमना होग्राबो गैया, जि खस्थ' भिडिअ खालामहोनांगौ। गाबनोसो ओंखारबाय आं। आङो दायो पियाज हासिगोन आरोना। मबाइलबो हमना होखाया जिउ होननायखा। Li. Ang ini sodahan siya na. Soda bye-bye. Singkirin siya na. Ito lang siya. Kaya dahil kinaagdan siya na kopi, piyaz, hanyu, dunia. Piyaz, hanyu, nagasna na nangyayari. Kopi pala natin kung yung kakalayin. Sana yung balik, paghay sana ako. Kaya lupstick na hanayo, hanyo ba kang garo, hanyo na rin na rin. Kita hangga sana na naman ito. Kasi kang ano yung aboy nito ka na kayo na rin natin ang gawin ka na.
सल'फोर आङो दायो नाखांबाय आरोना फैदोसो सावनोसै जानोबा सोर जायो गेसावबो खावनो होजाया गलाबावसो बनायनांगोन अखिना गाय बुंलायलांबासो मोदोमोन साखिबो गैला गोमालांजोब्बाय गेमबो गैला नै डाइरेक्ट केरासिनबो गैया आंनोबो गासैबो Đây cũng có đi cứ bên đường xưa này Pokori dostaga serba zanma hai Anas nagot kalbakin Dari pwede sa korga na ang gaday kang yosay Salal sabonai be arena beyo gaikera yaw gaikera dasu fudung hangdang gudang so sayang oमफ्राय थिं आङो बनायदों पक'रि नै स्टार्ट जाबाय जोबसिगोन बारा गैला खामखौहाय खारजोबो आं खालामनाय माबानांगौ सोरगा फोथार होनबानो जाखायो मावनाया आंनि जानाय नायखिसो आबैया मा साखौबो गिलास लाखाबाय आं ओमफ्राय पक'रिखौबो जानोसै नोंथांमोनाबो जानोबा हाय जानो नै आंनि पक'रि बनायनाया माबायदि जादों जानोबा Karena si alu kadang ke bukan dulu ya mana ya apa coba सल'फोर आङो भिडिअखौ दै फुंनिफ्राय पक'रि सावनाय ओमफ्रायो साहा लोंनाय जानायहालागै लाबाय आङो भिडिअखौ दिनै सानसे बिदिनो लाजोबला
मानो होनब्ला गिर्जायाव थांनांगौ ओमफ्रायो प्रग्राम दङ आरो बेनिखायनो आङो बेखिनियावनो दोनथ'बाय दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय